खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया। क'क्राझारनि बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजखौ दिनै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बेखेवनानै होबाय। एमएलए लरेन्स इस्लारिया बेखेवनाय समाव बाहागो लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावदों। गुवाहाटीनि एम्सनिफ्राय पीएम नरेन्द्र मोदीआ आसामाव गंथाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालिखौ बेखेवनानै होदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेलामारा ओनसोलनि सासे बर' आइजोखौ गुबुन हारिनि दुथाङा खास्रि बिस्रि बुथारदों। बावखुंग्रि हाजो गाखोनायाव गुबुन गुबुन ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानानै रंजाखांदों। बावखुंग्रि हाजो गाखोनाया दिनै सानसेनि हाबाफारिजों गाहामै गाहाम जोबलांबाय। अदालगुरिनि सिङाव थानाय खालाइगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय मावबादाया जोबलांबाय। धेमाजिनि सिमेन्साफोरनि सिङाव थानाय हसं बर' गुदि फरायसालिनि फोथाराव गाजा गोमजायै रंजालि बैसागुखौ बरायदों। बरपेटानि मेडिकेल कलेजनि साखाथियाव थानाय हाफिन मार्केटआव गोदानै जेके हमिअ एन्ड रिसार्च सेन्टार बेखेवदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बीएड आरो डिलेड थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।